सुंद' आफादा आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ नोंथाङा नुजाखौ मा बुंनो? बियो जोबोद मोजां हाबाफारि जादों। बेवहाय बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटि होननाय जारागुरिनि बिथांमोना आइजोफोरनि दिनै जोलुर बादायनाय लादों। बियो जोबोद मोजां हाबाफारि। दिनैहाय जोंनि माहारियारिनि बिफा महात्मा गान्धीनि 154थि जोनोम सान, बे जोनोम सानखौहाय जोङो इन्टारनेसनेल डे अफ नन भायलेन्स होननाबो फालिनाय जायो। क'क्राझाराव कालसारेल कमप्लेक्सआव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय गिदिरै फालिनाय जादों। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि इउपिपिएलनि सरकारा बिटिआरआव फैनायनि उनावनो जोङो गेलेनायनि फोथाराव गोबां गोसो होदों। जेरैहाय जों इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लिग ISPL जों खुंदों। बिनि उनाव जोङो सन्टस ट्रफि बेवहाय जोंनो खुंनो हरदों, मोजां मोनहाबथारनानै। बिनि उनाव रिसेन्टलि जों दुरान्ड काप खुंनो हादों, जाय दुरान्ड कापखौ इण्डियान आर्मिया खुङो। गोदो इण्डियान आर्मिफ्राबो केम्प बानायनानै अपारेसन खालामफैदों, एक्सट्रिमिस्टफोरनि एगेन्स्टैहाय जुजिफैदों। खिन्थु दिनैहाय बे आर्मियानो फैनानै जोंनाव दुरान्ड काप खुंनो थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकारनो हरदों। बेयो जोबोद बाख्नायथाव। दिनैहाय जोङो हौवाफोरनिल' जोलुर बादायलायनाय खुंबा जानाय नङा, हौवाफ्राल' जोङो गेलेनाय बादायलायनायाव दावखोबा जानाय नङा। जोंना आइजोफ्राबो समान समान हौवाफोरजों जों दावखोनांगोन, होमबासो जोंनि समाजा दावखोगोन। गेलेनायनि गेजेरजों अनलायनाय फैयो, गोरोबलायनाय फैयो, खौसेथि फैयो, मोनसे आब्रुथि फैयो। ओंखायनो सब ओनसोलावनो, जेरै जारागुरि ओनसोला दिनै बे हाबाफारिखौ लादों, माने बिर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिया, जोंहा लकनाथ नार्जारि बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। बेयो जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि। बिथांमोना आरो बेनिफ्राय साबसिन हामसिन हाबाफारि लाबावनो हाथों, बेखौनो आङो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबदों। लाइमोनफोरखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायाव माबायदि जौगानांगौ होनना खावलायदों? दिनैनि थारिखआव खालि बिजाब फरायबाल' जाला। दिनैनि गेजेराव माने स्कुल कलेजनि डिग्रि लाबाल'नो जोङो साख्रि बाख्रि मोननो हाला। साख्रि बाख्रिल' नङा, जिखुनु खामानिखौ मावनोबा दिनै जोंनो गेलेनायनि फोथाराव जौगानांगोन, हारिमुनि फोथाराव जौगानांगोन, थुनलाइनि फोथाराव जौगानांगोन। बे फोथारफ्राव जौगाजोबनो हाबासो जोंनि समाजा आबुङै जोङो जौगानो हागोन। गथिखे खालि जोङो बिजाबनि गियानखौल' लाबा जानाय नङा, जोंनि गेलेनायनि गियान लानांगोन, हारिमुनि गियान लानांगोन, रांखान्थि राजखान्थिनि गियान लानांगोन। होमबासो सासे सुबुङा आबुं सुबुं जानो हागोन आरो समाजाबो मोनसे आबुङै जौगानो खाबु मोनगोन। लोकसभा बिसायख'थिया जोबोद खाथिसै, गुबुन गुबुन जिल्लायावबो थाग थियारि, इउपिपिएल जिल्ला माबोरै थाग थियारि? जों एकदम थियारि जानानै दङ। गाबोन जुदि बिसायख'थि खुङोबा गाबोनबो जों गेलेनो हागोन। आरो जोंनि बिजेपिजोंहाय इउपिपिएलजों जोंहा सावरायनाया जोब्बाय। चिफ मिनिस्टार मानगोनां मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायावहाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआवहाय मोनसे मेल जोंहा जानानै थांबाय, जेराव मोनसे थांखि जाबाय जे दरं उदालगुरियावहाय एनडिएनि केन्डिडेट हिसाबै बिजेपिनि केन्डिडेट थागोन, आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंहा एनडिएनि केन्डिडेट, इउपिपिएलनिफ्राय जोंहा केन्डिडेट थागोन। दोलोआ नोंखौ जुदि बिजाथि होयोबा माबायदि थाग थियारि जागोन? आं बुंदों जे जोंहा दाबो बिजाथिनि सोमोन्दै जेबो सावरायनाय जायाखै हान्जानि गेजेराव। खिन्थु आङो जेब्लायबो बुंगासिनो दं, आंखौ जुदि इउपिपिएलआ बिजाथि होयोबा आं सासे दावहारु बायदि बारसोमगोन।